Teng iri. Hello everyone, खुलुमबाय, good morning गासिबखौबो. दासो morning. ओमफ्राय आंखौ माबायदि नुदों नायदो, ससमाया देन्जार, नाइट भिजनसो ससमाया हराव गानग्रा, ओमफ्राय सानाव गानबाय आं. हिट नुदोंना? बुरि आंखौ हिट नुदों जालायो. हिट नुदोंना नुवाखै होनदों? नुदोंलै. आं माने गानामोन आरोना, बुरिया मोजां नुदों होनबायना. नुवामोनबा दहायनो खुनथिनसिगौमोन आं. हो? मोजां नुवामोनबा दहायनो खुनथिनसिगौमोन आं. बुरिनि सापर्ट मोननानैसो आं बेखौ गानदों. सोरबाफोर गाज्रि नुबाबो गाज्रि मोनबाबो खुनु आफुथि गैला. मानो होनब्ला आंनि हिन्जावानो मोजां नुबाय नालाय. जों दायो थांगासिनो बरपेटा र'डआव टाउनाव एसे शपिं खालामनो, बुरिनि थाखायबो आंनि थाखायबो बेग मोनसे बायनांगौ. बेखौनो खोन्थाहरनाय जाहैबाय नोंथांमोननिसिम. बिराद गोरा नोङो एक्सुजों हास'नो हाया, दंबायसो. नालाय गारियाव खेबसेनो हाबाना, ओंखायनो हास'बाय नैयाव सोसोनसै आरो बेखौ. पर्दा दखानखौ दासो मोनफैबाय. नै बे कालारखौनो लाबाय. नैजिखौ 4 फुट दं आरो मोनसेयाव 7था लाबाय, बेखौ 1400 जाहैयो. मोनसेयाव 200 खरै 230 बिदोंमोन. बेखौनो फसायबायना बुरिया फसायबायनो बेखौनो. फुसका जानि फुसका, बुरिजों आंजों फुसका जानो जागोन ना जाया? आंबो जानोसै. आंनाथ' जेराव थाङो बेयावनो फुसका नांथारगौ. आंनि फेभराइट नै बरपेटा र'डआव. बिराद मोजां मोनो, मिथिबायना? नोङो नै माबा माबि लाबाय, ट्रलि बेग, ओमफ्राय बेयाव माबा माबि दं, दा खुलिना खोन्थागोन र' एसेमान हिन्जावनि माल बुस्थु दं. बुरिया बिबार लानो होननायखाय नै एसे हाबबाय, लाबायबो मोननै, नायबावबाय दं आरो. हाबा लांनाया बिबारा बिदिनो लाबाय ओरैनो नै मोननै न' सिङाव दोनग्रा आरो. बुरियाव मोनसे लाबाय, आं मोनसे लाबाय. नै बिबारफोरखौ बेफोरखौ लानो हागौमोन, उनाव लानोसै. थांसै गैला. बेखौ लाबोबाय, ट्रलि माबा बेग. अबेबा थांबाथाय एबार मोजां जासिगोन, साखा गोनां नालाय. साखा मोनब्रै गोनां आंहासो नै. बेलाय साखा मोनब्रै गोनां खारसिगोन एबारसो ओरैहाय. बानांगौ दरखार गैला. नै ओरैबो दोनजायो, उल्थां फाल्थां. हिट लक गोनांलाय आंनासो नै. लकखौ बानायनांसिगोन, बोरै बानायगोनथाय नाजानायनोसै बानायनो. माबायखो नै सना बायदों, सनानि माला, मालायसो रुपानि आसान, सनानि माला मालायसो. वा, ओमफ्राय नै बेफोरखौ बायबाय आरो. नैफोरखौ लाबोदों, फक टप माबा माबि. इन्डिया नाम्बार 1 फक होनग्रा. खिरखि ओरै थागोन आरो नैदि बैयाव दोनगोन खिरखियाव ओरै. हिट नुसिगोन एबारसो ना? नै दंखायोमोन नैखिया, ओमफ्राय नैखिया गैया, बेखिया गैयामोन, बेखौ होनोसै. आं बुङामोन बानायलामोन. आं बुंनायखायसो. ओमफ्राय नैयावबो होनांगौ पर्दाखौ, बेखौ सोलायगोन आरो. बेनियाव सोगोन. नैखियाबो बावदोंसो. इयो माजों होदोंमोन नाया मानो फाथोसेना? मा होनो नोंसिनिखै बेखौ मा होनो? फाथोसेनासोमोन नै. दा बेखौ आपग्रेड खालामनानै नैदि खालामसिगोन. इन्जिनियार बाबु फैदों नै जोंहा गोदान खिरखि मारिग्रा. दोननो रोङा, माबा खेंख्रा खुंख्रासो दोयो नै. दो
बिदि जाबाय होथेबाय नै थप्पाफा मोजां नुबायथ' देलाय दाबो दोखा मोनसेखौनो एफा गोबाव लायो नै फट'आ हिट बेयाव ओरै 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 नै जाबाय नै बेयाव मोननै सोदों ओरै मिलायबाय आरो ओरैहाय फाइनेलि जाबाय नै ओरैबो ओरैबो एसे बोखारना देखायदोब्रा दे स्टाइलनि एरै आरो बिदि खालामजोब्बाय नैखिबो नै बेयावबो बेनिखौ सुहैदों गांनैमोन नालाय ओमफ्राय नैयावबो होबाय ओमफ्राय गोलावद्राय नालाय बियो बिदि सुथेथ'बाय बेनि उनाव दर्जि सुथेनोसै ओमफ्राय नैयावबो मोननै ओमफ्राय नैयाव मोनसे जाजोब्बाय फ्राय बेखिनियानो पर्दानि खामानिया नै बेखौ जायगाखौ सोलायनोसै नै बेयाव होनोसै गोजौआव दा नोंथांमोना साननो हागौ बेखौ बोरै गोरा दोनगोन माने नैखौ जेरै दोनदों आलायनानै बिदि बोरै दोनगोन आरोना बिराद मोजां मोनसे बुस्थु दं नै अनलाइनाव बिहरनाय बियो ओरैबायदि गोरा माने सिथाबनांगौ जेबो बोखानो हाखाया आरो आं डिसक्रिपसनाव होना होगोन लिंकखौ सोरनोबा नांगौबा रेहाय मोनगोन बे बिराद मोजां वालनि थाखाय जेराव सिथाबगोन बेखौ जिजों मोजां हुगारना लानांगौ सिलनो जाहाथे जेबो मैला थायि ओमफ्राय नैखौ बोखारनो थाखाय ओरै जिङाव ओरै दं बेखौ लासै बोखारदो ओमफ्राय जै ओरै सिथाबबायना बोखानो हाखाया नोङो ओंखायनोथ' जेराव ओरै सिथाबगोन मोजां सिद्दा लानानै सिथाबखानांगौ ओरै एसे नांलुनबाबो बेखौ बोखाफिननो हाया ओंखायनो जोथोनै ओरै मोजां सिथाबनांगौ डाइरेक्ट बोखारनानै सिथाबनानै मोजां नारथाबनांगौ आंना एसे खेंख्रासो जाबावबाय नै गोजौद्राय नालाय बारा मोनस'वाखै मोजां सिथाबदो ओमफ्राय बेखौ नै ओरै बोबाबो हाला आरो जेबो सेमावनोबो हाला नै जि गोरा जाखाबाय नै सिथाबबाय थाबायबो बरिया थाखायो ससमा गाननायजों बिजि माबा सुथेनायजों फुरा बुरिथाय नुबायलै नोंखौ नै आयु नुवाखै होमबा बुरि बायदि नायलाय दे गाहायनिफ्राय देखायना सुथे सिलानि होग्रा जानो माबायदि सिलानि होग्रा जानो आंनाव सुथेनांगौ नामा खुगायाव सुथेना दोनामोन ओरै बिबारफोरा फुराना जाबायमोन नालाय आगोलनि बेखौ बुरिया सुगासिनो आरो नै सु मोजां नुबायथ' गोदान बायदि ना फुरा गोदान बायदि नुबाय आंबो मेंबाय बिराद मावदोंमोन ओरैनो जिरायना थानो दासान आङो मा खालामदोंमोन नै माने खमला फुलि नालाय बेखौ गायस्लायदोंमोन ओमफ्राय नैयाव जावैबावबाय खमला रोदा ओंखारबाय आरो इयाव ओमफ्राय थेवबो फोना दोनबाय ओमफ्राय नैयावबो मोनसे ओमफ्राय नैथ' एसे देरबाय नै खमला हिट जागोन आरो नै मैया बायना लाबोनाया सुबाय बेखौ रुम सिङाव दोननांगोन नालाय जानोसैथ' बिबारा अरिजिनेल बायदि नुयोथ' नै माबा बारनाय बायदि नुलायथारदों खिफैबाय हिनजावआ बुरिया खिफैबाय देलै ओंखाम जानोसै बुरि बायदि ख्लेब मावबाय थानायालाय ससमा गानलायनानै बिबाराबो बिराद मोजां नख्लि बायदिसो नुलायो खिन्थु अरिजिनेलसो नैबो बाबा लाबोदोंमोन दाख्लैहाय रानखांजोबना दं दै होफैनि र' नैयाव दै होबाय गुसुनो नैयावबो बेफोरावबो होनोसै नैयावबो एसे होनोसै नै बेना आरो बुरिनिया नै लामायावबो दं बेयावबो एसे होनोसै
बेफोरावबो एसे होजोब्बाय आं गासिबावबो दै रानस्रावजोबना दंमोन होनांगौ आरो बिबाराव होमबानियासो मोजां जायो नालाय बुरिया नै साजायगासिनो साजायदों माने फोरानदों आरो सुदों नालाय ना बेखौ न' सिङावसो दोनगोन नै जोंहानि आफा बोराइ बाथौआ बेनो अं हिं क्लिं फुतसे नै बेयाव थानाय सियारखौ बैयाव लांसिगोन बेयाव गोदानखौ सोसिगोन लांदो दे ए बा फुरानाखौ हाफेलाय बेयाव दोनफैबाय औ बेखौ साफा खालामबाय नालाय बेयाव सफा गोदानखौ दोनसिगोन बेयाव बिसना गोदानखौ सोसिगोन बेफोराव बिसना गोदानखौ सोसिगोन बेखौ बेलेगाव दोनसिगोन फुरा गालाय गुजाय जाजोबना दं बैखौलाय मानोथो बन खालामाखै बैयो नै जोंहानिया टिभि रुमाबो बेसो जाबाय टिभिया हरै थाहैबाय ओजों फ्रिज थाबाय ओजों सियार थाबाय ओमफ्राय नैयाव ओरैनिफ्राय ओरै पर्दा लागायगोन बेयाव ओरै होथेगोन आरो बेहाय बे होथेबाथाय नै एसे जिरायग्रा रुम जाहैबाय आलासिफोर फैयोबा आंखौ बे रुमाव दोनबाय ओमफ्रायहाय नैबे गोदानखौ नैबाव ओइनि एक्टरा लगायगासिनो गेन्द्रा एक्टरा बेवहाय लगायगासिनो जाबाय नालाय गोरानि मावग्राखौ नंगौ आरो ओमफ्राय नालाय आयै खर'आनो गरम मोनला जोबखसिगोन नै बेखौ बेहाय आलायग्रा खालामबाय ओरै थासिगोन आरो बियो ओमफ्राय बिबारा बे मोनसिगोन ब्रो बिदि जाबाय आरो ना नै मोजां नुबाय एसेबाबो मोजां नुबाय आरो जोंहाथ' ओरै दंखायो नै आसोल माखा सानैबो मा होनदों मथा मथि जाजोब्बाय नै आलनाखौल' बेलेगाव दोनहैनांसिगौ सेस आं एसे रेस्ट लाबाय नै नायलाय मा गासिबो मोजां नङालै आयौ नै इस गावबा मा होनहरदोंथाय नों दा दुगैबावगोन दा दुगैनांलालै गाबोन फुङाव दुगैदो गुदुंजों माबा गाबोन फुङाव दुगैनोसै गाइखेर साहा मोनलोंबाय नै माबायावनो रुम सिङावनो बिदि मायाबा सोंब्रफ्लांदों रुम मोनफा माखौबा सोंब्रफ्लांदों भिडिअ नायै नायैनो ओमफ्राय बुरिया रुम सिङावनो बानायदों आं सानो साखि गोखा साहापाताब्रा मायो गोखा बिदिखौनो दंनांगौ नों सिनि होनोबा होबावजागोन इयाव दं नै बिस्किट फिसा मा बिस्किट इयो मेरि बेमारिफोर जाग्रा बेखौनोथ' जानांगौरा
सिनि होबा थावगोन ओमफ्राय गाइखेर होबा गाइखेर दंबावो होनो एयारपर्ट लांगोनायाव सफैबाय जोङो गुवाहाटीयाव बेयाव गाखोसिगोन उरां जाहाज नै हाबबाय बिदि हाबो आरोना जोंना लोगोफ्रा नै राफा ग्रुपजों मोनबाय आंहा नै सेल्फि लेलेले वाह फट' दाबो जोबाखै जिरायनायानो 3:35 सिखारगोन आरोना दा बेसेजाखो 3:16 जाबाय 3:35 खारगोन दसे उनाव खारसिगोन खिरखिया नै ओरै मारिग्रा दंखायो गोसोबा ओरै मारिना लानो हायो बे खुलिनोबा ओरै नारखोबानो जायो आरो ओमफ्राय नै इयाव दोनग्रा दं बेखौ ओरै फिदिंदो ओरै नै दाहाय माबा माबि लाबोबाथाय जानो बेयाव नै ओमफ्राय गोरोमारि जायो ओमफ्राय गोबानो थाखाय नै प्लास्टिक मोनसे होनाय जादों सोरबा गोबा खोन्दासो नामाब्रा दालि ओंख्रि नांलालायनाय दं प्लास्टिकआव गोबा जायो खोमालै नै माबा पेपारबो दं मिथिलाय लांला आङो ओमफ्राय नैयाव मा दोनदोंथाय ओइ टुकि माबा लेखा फरायनोबा फरायनो हागोन बेखौ नाथाय आं फराया नैफोराव माबा माबि लेखा दं प्लास्टिक दं गोबाग्राबाव दं माबा माबि सोबाय सिख्लाफोरा ओमफ्राय बैखौ मारिगोन आरो सिख्लाया नैयो मा होथेयोब्रा इलाय जायखिजाया ओइ मोनसेयाबो फावसायगासिनो नै बिरसिगोनदां बेबो नैयो नै माजों बोयो नायदो गारि फिसाजों नारो दा बेखौ बोनानै जायगायाव दोनहैसिगोन ओमफ्रायसो बिरलांगोन आरो जोङो सालायग्राखौबो पाइलटखौबो नुबोखाबाय सालायग्राया हौवा सासे हिन्जाव सासेया जरासे मोखां नायलाय नायलाय सलायसिगोन जोंना ओरै नुबोखादों जों मोजाङानो नै ओंखारख्लायबाय हाजों रेडि जाबायना जाबाय हाजों जाबाय रेडि जाबाय बिरनो रेडि जाबाय फावसायबाय नै फावसायबाय इंगित देखायगासिनो थांबाय था होननाय जादों आरोना ओरै अके होननाय जादों आरो बेना खारगासिनो टार्निंल'सो टार्निं नै ओइ उराय गिसे दाहायथ' सा उराय गिसे इमान डाঙर माছ या स्पिडाव खारबाय बिरबाय खायथा जाबाय नै बिरबाय खर'आ बोरैबा उन्दुबाय बेसेबा गोजौआव फैबाय ओमफ्राय खुवा नुजोब्बाय नै जुस होफैलायबाय आरो जाग्रा मोनसे नैयावबो होदों बिसोर रानगासिनो आरो नै खावखा जाग्राया बेनो आरो मा होनगोन दा बेखौ आंथ' मिथिला बिदि होफैयो
मोजां बे मिक्स जुस ओमफ्राय बोरैबा मोनामनाय मोनो एसे खा गोमाया जालाबायनाबो थालखा मारजोबो ने 6 लुदु गेलेबाय जाने बाख्लायथारसिगोन नै मोनबाय नांसिगोन नांबाय मावग्लुंजोबखायो नै खुरै हमनाया वाव डेन्जार स्पिड गिथावथावथार ख्रां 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 होनलांजोबो ओंखारबाय इंगित होग्रा बिसोरो ओंखारनायावबो होग्रा दं नामासे नामिल' बायदि ओंखारनोसै नै मानसिफोरा सिखारबायानो सिट बेल्ट एखिजा जोंनि मालफोरखौ बेखिजा बोख्लायसिगोन आरो जि थाब गार'हैलै आसलमाखा दहाय नुबोदों आं गुवाहाटियाव नै बेखिजा बोख्लायसिगोन मालखौ ओमफ्राय बैयाव खथा रेलगारि बायदियाव थिखांसिगोन ओरै बोख्लायगोन बेयाव थिखोसिगोन लांसिगोन आंनिया आंनिखौ माबायदि गारहरदो केन'का पेलायसे सा डेन्जार गार'खायोबाला बिसोरो इनि डाइरेक्ट पेलायदो तुसा ताते बाहिथ'बा पारे ओंखारबाय जों एयारपर्टनिफ्राय नै बासाव गाखोना थांसिगोन नै ओरै आरो बेयावनो गाखोदोंमोन